बेस्ट इन्ट्रेस्ट सासेयाव लोगो मोनब्ला एयारपर्टआव थांनो हानाय नङा नोंसोरो गेसानो गलांजोबलायै जाहैदों आंखौ लोगो मोनबाथाय सोरबा गेस्टिक दंबा गलांजोबलायै जाहैदों आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लाउ इटिस नामखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबा माजियाव जिउ भगवान होननाय महर लानो सोनाबा दामुगै बेनिफ्राय दहायथ' फिसा फिसा देखांबाय सानसु सांख्रां ओमफ्राय दा एसे मेंगानायनि बार जानो होननानै ओंखारदों शेयार खालामनांगौ बुहुत दं सोनाफोर ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय फुरा इन्ट्रेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आं ओमफ्राय मानि थाखाय ओंखारदों नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारि ओरै दङ फिसाजो ओरै दङ आसोल ओमफ्राय फिसालाया टिउसनाव थांबाय आरोना सोनाफोर नायलांबाय थादों बिदि ओमफ्राय फैयै फैयै आं सफैबाय सासे लोगोनि न'आव आरोना माने गावसोरहाय मैया जोंनाव बेरायहैदोंमोन ओमफ्राय एकदम दिनै मागोनि होननानै बेरायनो लिंबोथारदों फैबायबो आरो आं खाथियावनो बै थारनिं दखाननिफ्राय एसेल' आवगायबोनांगौहाय ओमफ्राय नैबे लाइखौ आं दहायो लाइ ओंख्रि जादोंमोन ना मोनसे भिडिअ'आवहाय बे लाइया मैया बिसोरनो लांफानायमोन बिसोरनो एकदम अर्गानिक आरोना जि गोदैखामोन लाइया आं आलु दरनैसो होनानै एवजादोंमोन ना सोनाफोर ओमफ्राय आं मालाय फैनानै आं दिनैसो फार्स्ट फैदों माने बिसोरनाव ओमफ्य आसुरित आरोना मालाय जि साजायना लादों मालाय निजा न' स' नोंसोरनोबो एसे शेयार खालामसै आं सोनाफोर ओरै हाबबोबाय मालाय जायगायानो बिराद गुवारखाहाय मालाय आगोलाव माइयानो दोनखादोंनो ओमफ्राय नै मैगङाथ' बेनोमोन फारि फारि ओमफ्राय मालाय निजा न' नालाय नै मालाय बिबार बागान माबा माबि गायनानै लाजोब्बाय ओमफ्राय नानिया नैबेनो आरोना किटसेनाव गाइखेर साहा मोनलोंनो नागिरदों आं एखे निजा न'आव थानो मोनिखायनो मालायनि न' एकदम निजाबाथाय जि गोसोखौ गोजोन मोनो ओमफ्राय लोगोसे हिंसाबो जाना होयो आङो एसे आंहा गैया नालाय सोनाफोर ओमफ्राय ओरै खावसेथिं थायो इसोरो ओमफ्राय ओरै खावसेथिं मालाय ज' थायो जाहैदों बिबाजै बिबोनां आरोना माने हाजबेन्डनि बिब' ओमफ्राय गाव सानैनाबो गैया माने ओइलाय बेनोथ' बाजैया बे ओमफ्राय बाजैया आरोना ओमफ्राय सासेया दङ सिङाव साहा फुदुंगासिनो दङ पुलिस मोननाय नङा बाजै आदाया मालाय पुलिस बावसो बेना मोना मोनायाव फैयो जेबो नङा ओमफ्राय नैबे सासेना आं बायदि अबस्था गैयि गालांजानाय आरो सोनाफोर आर्मि आलाय सिलाय आं बायदि गालांजानाय ओमफ्राय मालाय निजाजों लुनानै दोनखानो हादों आं जि नायबाय बैथिं मालाय देनां भारासो दोनजोबगोन जाहैदों बे न'खौहाय ओमफ्राय नैबेहाय मालाय लुखोनानै थागोन जाहैदों आरो बिनि फिसालाया क्लास फाइभआवनो राजा केन्द्रीय बिद्यालयाव एकदम गोरा जानांगौ मजबुत टिउसन गैया टिउसन गैया बिराद मोजां आरोना ओमफ्राय जेने थेने बैया गावसोरबो जोंनाव फार्स्ट टाइम थांदों आरोना ओमफ्राय एखे आंखौबो लेंहरफिनथारबाय जेन थांबाथाय फैफिनथारनांगौ ओमफ्राय आंहाबो खारबोथारबाय फाग्लिखा नालायथो ओमफ्राय जोंहा बाजैयाबो माबानिसो जाहैदों उलुबारिनि एकदम बिजनिनिसो आरोना जोङो बोरैबा ग्रोब जानायसो बिजनिनि जाम्बि जाम्बिसो बाजै जोङो बिजनि बाथाबारि आंना बिजनि खबथुब्लि जाहैबाय रावबो ओमफ्राय मागोनि न'आव थांनो मोनाखै आरोना आलाय सिलाय बिदिनो दंथ'यो जोङो बेयावनो क'क्राझारावनो स' एसे देखायलांबानोसै आं मोजांथार जायगाया सोनाफोर एकदम देनां आं बायदि जायफोर आलाय सिलाय भारा थादों बेयावनो थाफैनो हागोन आरोना भारा थानायनि कुवालिटि खालामगासिनो दङ आं नायस्रांखांबाय नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आङो आरो ओमफ्राय उन्दैफ्रा जि दुस्थ'खा नैबे आंनि फंबायनि फिसाजो ओमफ्राय नैबे गावनि फिसाला फंबायनि फिसाला बिब' फंबाय आरो बिसोरो जोंनि बायदि बिदिनो आलाय सिलाय गालांजानाय थेवबो मालाय निजा न'आव आराम दं आरोना ओमफ्राय आंहा गैया मालायनि न'आव दंथ'यो ओमफ्राय आंना एनै खना खनला बेरायगासिनो दङ जि मोजां मोनदों फैनानै माने ओरैबो लामा स्रां स्रां नालाय जि मोजां आरो थानोनो मोजांखा जायगायानो गुवारखाथार बिजनि पार्टि गोजासो होननानै बुंजायो ना सोना बिराद एक्टिं रोंगौना नोङो नोंबो ना फिसाफोर समान समान गेलेनोसै गेलेहैदो ओमफ्राय इथिंजाय माने एकदम फायखाना बाथरुमाथ' जाखाजोबनाय जाहैदों ओमफ्राय बैथिंजाय मालाय देनां भारा दोनगोन नालायथ' फिसा फिसा किटचेनबो लुखाजोब्बाय एकदम फेसिलिटिस खालामखाजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे दा मैगं गायनायाव मालाय दावखोगोनसो जाहैदों ओमफ्राय सुटियाव फैथ'वाखै आरोना गैया आंबो नुफेराखै आंबो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय गोजोन मोननायजों लोगोसे भिडिअ लाफाबाय आरोना आंथ' दैलि ब्लग्स देखायबाय थाखायो नालाय स' बेखौबो लाफाबाय दिनै सिलानिफ्राय ओरै माने गाहाय लुनानै थाथ'दों आरोना ओरैनो एकदम आराम ओमफ्राय हिन्दुस्तान पाकिस्तान बर्डारबावसो जाहैदों ओरैबायदि मिनिनानै थैसै ओरै बाजैया थायो ओमफ्राय ओरै बिबो थायो आरोना लोगोआहाय निजा न' गैया नालाय आंहा मालायखौनो देखायलाबाय थानोसै नार्सारि फरायनाय दं नालाय उन्दैफोर औ ABCD एकदम सिथारना लाखाजोब्बाय फरायजेननाय गथ'फोरनो बिदि वालफ्राव होयोबालाय मोजां आरोना आंहा मालाय न' नालाय बिदि सिथाबाबो रायजा गोमालाबायगोनसोहाय मोजांहाय मालाय सिन्था गैया बाबानि आंखौ एरना हरनाङा दे सासे मादैया एकदम भिडिअ लागासिनो होननानै ओमफ्राय मालाय नै किटचेना स्रां स्रां जेबो नङाहाय फिथा सिथावलाय माबाफोर
दोनखोमानो मा लाखोमाखादोंसो नामा मालिकानो देखायस्रांबाय थादों आंहालाय मानि भिडिअ लाया जानो नङा होमबा सनाफोर बेयाव थायो जाहैबाय आरोखि आदारनिमोन आंबो नुफेराखै आदार फट'खौ नायलांगोन र' दा ओमफ्राय मालाय बुरजा होखांबाय नै फिसाफोर गोनां नालाय नै वालफ्रा मालाय निजा नालाय बिदि सिथाब दोननो हाबाय आरो आंहाथ' मालायनाव थानायालाय बबाव माबा सिथाबबाबो रायजागोनसो नङा होमबा मजेदार खाबाजियाबो रायलायनानै फुरा इन्ट्रेस्टिं मोनखायो आरोना ओंखायनो एकदम भिडिअखौ फुल लाबाय आङो सनाफोर पपकर्न मोनजानो नागिरदों ओमफ्राय साहा मोनलोंनो नागिरदों स' एसे नेनोसै नायगिरि नोंथांमोन बिनानावा बेसे इन्ट्रेस्ट सासेयाव लोगो मोनब्ला थांनो हानाय नङा नोंसोरो गेसानो गलांजोबलायै जाहैदों आंखौ लोगो मोनबाथाय सोरबा गेस्टिक दंबा गलांजोबलायै जाहैदों आरोना फैनानै मिनिफ्ला मा मोनजानो नागिरखो आरोना दसेनो एकदमबारे ओमफ्राय नै एवगिरि बिथाङा एकदम जेरै समायना ओरैनो समायना रमायना मा जाहोनो सानखो एन्थाब फिथा गैयिनि बेखौनो जानांगौ जाहैबाय आंहा एकदम गैया नायगिरिफोर नै नायलाय एन्थाब सिथावनि मा होनो बदलै दाउदै एवनायसो नै दाउदै पपकर्न साहा गोथाव मा नांबागौ नङा होमबा थगायबाय जौबा बिनानावखौ बिब'आ लेंहरनानै सोबानो हाबखायो जेबो सिन्था गैया सोबानो हाबखायो ओमफ्राय ओरै दङ जायाबा माथो बाल मा गोदोनिफ्राय एन्थाब फिथाखौलाय जाबोबाय थाबाय बेसेबां जानो ने मामा जोंहा बिमा फिसा एकदम मालामाल जाफैथारदों दिनै स' जानानै लागोनसै आरो सोनाफोर जोङो जि गोबाव जिरायगासिनो दङ आरो दसे थाबावगोनसो सान्थिखा साहा था लोंखांबाय ओमफ्राय एसे फट'बो खेबजाबाय दिनैसो लोगो मोननायनि खोथा ना आरो एकदम गथ' गोनांफोरनि भिडिअ बानायनाय मा बुंनो मालाय बिसिना एसे देरस्र'जोब्बाय सासे नानियाबो देरस्र'बाय सिन्था गैला आं मालाय मानसियाबो समायना न'आबो समायना के अहायासै आरो दा सनाफोर ओमफ्राय आंहा हाफां नुहोगोन थिनथाला लुगोन जाहैदों बावला लुनोसैयानो बे दा थानायफोरखौ भारासो होजोबगोन जायगायानो गुवारखाथार मालाय गोबाव जाबाय ने बायनाया बिमा मालाय सिगाङावनो बायनानै दोनखानायसो माला माल सिन्था गैया फिसाला सासे फिसाजो सासे थांनोसै सनाफोरजोंबो मोनानोसै फिसालाया टिउसननिफ्राय फैसिगोन ना स' थांनोसै आरो ना देनां बिल्डिं गायसंबा फैबावनोसैलाय देखायफैनो आङो बिसिनि खाथियाव नैबायदि बिल्डिं दं आरोना नै सिन्था गैयाहाय क'क्राझार आजिखालि बिल्डिंआनो जोबनो थांखाला एकदम नै बिसिना बिल्डिं बोराय जानानै दं आरोना बिराद मोजां साइडआ बे जों दखान जाबाय थाग्रानि एसे आवगायनानैनो बेयावनो आरोना बिसिनाबो मोनाबाबो लोगोनिफ्राय फैनानै गुर लांफैबावनांबाय आरोना सनाफोर फिथाखौ देबाय गुगु गागा ओमफ्राय दा माजों जानो स' गुर मेथाइ लांफैबाय मोनाबाबो लोगोनिफ्राय फैखाथारबाय जोङो एखेबारे फिसालायाबो थिग थाक टिउसन गबायमोन स' गुर लांफैदों फुरुमथलायावहाय थाबाय मोनफैबाय आरोना सनाफोर थाबायनानैसो थांखादों जोङो फैनायावबो बे थाबायबोनायानोसै एसे थाबायनांगौबो ना आं थाबायनो बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय दा नानिखौ लानानैसो आं थाबायनाया आंना बहुत खम जाबाय ओमफ्राय थाबायनानै थांबाय थाबायनानै फैबाय एसे मोनाबोबाय आरोना गुरल'सो लायनो थांदोंमोन ओमफ्राय एसे जाग्रा लाबोबाय उन्दैफोर गोनांलाय आरो माथोबो सनाफोर बेनिफ्राय आङो दिनै बेलासियाव ब्लग्स बानाया सानदोंमोन ओमफ्राय मैया फैदोंमोन नालाय बे लोगोआ ओमफ्राय लोगोनि बिबाजैया ओमफ्राय होनदों आरो जोंनावबो बिबार बागान मेला दङ भिडिअ लाजायो होनदों आरोखि ओमफ्राय आङो जास्ट गावसोरनाव फैनायखाय ओमफ्राय आंखौ लेंलांफिनदोंमोन आरोखि ओमफ्राय आं थांनायावनो बेराय थांनायावनो ओमफ्राय आं भिडिअखौ लानाय जाबाय आरोना सनाफोर जाला माला मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय मालायनि न'खौलाय मा देखायलाबायो होननानै गाज्रि मोननो नांला आंखौबो ओमफ्राय माथो होनबावनो ओरैनो आं मानसिफोरनि न'आव थांबाथाय भिडिअ लानो बाखायो आरो जोंनाव सोरबा फैदोंबा बेखौबो आं बारा लानो बायो जेनेबा उसुबिदा मोननायनि खोथा थायोना लाजाग्रायाबो ओंखारनो बायोबा आं बेखौ लाखाया ओमफ्राय बिसोरहा जेबो हेंथा गैया नालाय गावसोरनो बुंखादों मालाबा देलाय मालाय थागोन भिडिअ जोंबो ओंखारगोन होनखानाय नालाय सनाफोर स' मोजां मस्ति लाबाय आरोना आङो स' गाज्रि मोननो नांला जायफोरा बे आंनि शेयार खालामनायखौ नायलांबाय स' गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय बे लोगोनि सिनायनाय आंहा बिजिनियाव मेरला ओंखारबाय मानो होनबा बिसोरबो बिजिनिसो नालाय स' मेरला ओंखारदों आरोना थ' आंनि इउटुबावबो आं लोगो मोनो बिजिनिया ओमफ्राय बिसोरो नामखौ होनबाय सोरखौबा ओमफ्राय बिसोरजों आङो बिसिनि भिडिअखौ आं नायो बिसोरबो आंनाव कमेन्ट हरो होननानै आङो खिथाबाय आरो बिसोरनो स' लानाय जाबाय आरो भिडिअखौ आरोना स' मस्तियावनो लानाय जाबाय गाज्रि मोननो नांला ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामदो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारनानै गालांदोलाय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो आरोना सोरनाबा स' थेंक इउ स' माच